Okay. No. Pusing. Nah, itu boleh. खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय आरोना दिनैनि भिडिअआनो जाबाय जानायनि आरोना लोगोफोर इटिं श' खिथिनो नागिरदों जोङो दिनै बोराय बुरै सानैजों ओमफ्राय फार्स्ट टाइम आरोना दिनैसो जानायनि भिडिअखौ आं होनो नागिरदों आरोना ओमफ्राय माबायदि जागोन मिथिला आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै जोबजासिम नायलांदो आरोना जों माने मेगि जानो नागिरदों आरोना लोगोफोर मेगि जानानै दिन्थिनो नागिरदों नै दावदै लादो ओमफ्राय सामब्राम लाबाय पियास आरोना ओमफ्राय बानलुबो लाखादो ओमफ्राय नै समान समान दैब्रै लादो आरोना ओमफ्राय जों दायो जानोसै आरोना स्टार्ट खालामसै Guru agak menjadi apa nih? Mantap sih. Sebenarnya sih nang masalah. Oh. Sih. Deh, apa? Sungkai lah ni si. Apa? Ada apa bau? Nengku jangan jadi. Pas. Riju. Nukai. Saya dah bau. Nubabai ke jangan lagi nukai yang bisa pakai dong. Nubai ni apa? अब्ला स्टार्ट खालामसै लोगोफोर जों जानोसै आरोना भिडिअ जादो लोगोफोर जों जानोसै आरोना स्टार्ट सिगां दावदै जाखायो Zabe. Saya tener aku mungkin. Para kami hala. Ini sebenarnya nggak kan?
बारा इदि थाब थाब जानो हाया आलु खनसेनि थाखाय जागासिनो दङ Ano sabay maupay ta. Gotike. No. Ini dia. Kuwait. Ang bahaya ini itu. Aku kebetulan lah ya, Bu. Kita bagus ni. Kalau macam ni. Just tidak ada benar lalu kebawa media apa? Kawai जागासिनो आंहा गावनो जाखांनानै Finally finished. Gaya, nih, apa nih? Malah kita lagi ya. Jangan. Bye bye. Jangan biar nanti berjalan nakar kabar ya. Tidak ada Ustaz lagi. Ada Ustaz. Jangan ini marah Ustaz. Anak dan bapak nanti saya jatuh kan. Saya nanti kan yang jatuh nanti kan siapa? Sampai itu kok. Ayo mau dia kita deh. Bosi otak sih. Otak sih apa? Iku among. Ada kak. Ah, ini satu. Masa aku nggak bisa. Finish na perang na sebay. Jangan tidur yang. Mata isi lihat. Udah mau nggak? Udah lagi berjalan sebayar na. Sampai video kalian माबायदि मोनखो please comment खालामना खोन्थाहरदो ओमफ्राय जोंनि जानायखौ माबायदि नुखो आरोना लोगोफोर माबायदि मोनदो भिडिअखौ कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो बेफोरबायदिनो जुदि जोङो भिडिअखौ आरोबाव लाबोबावनांगौबा मोजां मोनोब्ला कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरोना लोगोफोर दिनैसो फार्स्ट बिदि जानायखौ जों सानैजों देखायबाय आरोना ओमफ्राय मोजां मोनोब्ला मोजां मोनदो लिरना हरब्लानो जाबाय आरो गाज्रि मोनदोंबाबो कमेन्ट लिरना हरदो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनसै आरोना ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो आरो आंनि चेनेलखौ सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन लोगोफोर जानानै माबाबाय अब्ला जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर बाय बाय टेक केयार